No, for the week and once in 3 months. Once in 3 months. Nung ako, nung Biyernes. Wasa, ini nomor kaca format benar. Saat kodik, ini edisi email, saat kodik Okay, next, very important, and sebelum itu, I sampai your distribution of monthly salary for the staff. Abang sebelum itu ke I sudah oleh komando. Your time for the day is time for the all that over distribution of monthly salary fund. Moro sini TTADC Education Department ni by Kobokjak State Government by meeting kaiman yagulo no jeng kaisaro sini ADC ni under ni 30 IS 43 numbers hostel ashram school soho jeng kaisa oro suparongotiye kaisa meeting khalaikia o meeting ni chini mul agenda angka cleanness greenness অর্থাৎ সাফ সুতরা তনাইনানি হোস্টেল তাই গোख्रां খাইयै হোস্টেল রগো খুম খাইनानि आबनि लगे लगे खुमनि बागान खाइनानि आबनि लगे लगे जों तिनि अरो जे आसमानि इंखाय जे बबो चिनि जे हस्टेल रक तंमानि एडिसिनि बिसिङो गोबां जोंजाल तो दङ न आ जोंजालनि बिसिङो साबनि आरो बुसुक बाय जोंजाल दं आबनो तुयै जों बंनि खुक्ति जों खोनालायका आबनो बायके जों दाक्ति दाक्ति खाइयै बंनि आ जोंजालनो काग्रिमान आबनो तुय जों तिनि अरो मिटिं आसुलायका आबनि बिसिङो तिनि मिटिङो चिनि एडिशनल सीओ एडुकेशन इंचार्ज प्रदीप देवबर्मा तंगो टीसीएस ऑफिसर सीनियर ताइकासे चिनि पीओ जस निर्मल देवबर्मा अमायके जत आईएस तंगो चिनि एडिसी आन्दारनि ताइ चिनि सुपार तंबायो बे बुसकांनि सालो बायके जों क्वालिटी एजुकेशन चिनि हस्टेल रगो रिमान एवं चिनि आईएस रंनि दायित्व सुपार रंनि दायित्व मेट्रन रंनि दायित्व ओ दायित्व रंनो तुयै जों जेन काहामखाय चिनि जाननि दायित्व न पालन खायनानि आबनो तुयबो जों तिनि कामखाय सालायजाका एवं अकबो सालायजाका जे राज्य सरकार बंनि यागो फान चिनि यागो फान ख्रुइ चिनि यागो टीचार ख्रुइ बंगाराखा फान दंगो किन्तु रिक्रुटमेंट क्षेत्रे जों हिज हाइनेस चिनि बुबाग्रानि तुयबो वाइरि वाइ ऑनरेबल चीफ मिनिस्टर द ऑनरेबल चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बाय कक सालायका जे चिनि हस्टेलनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गाबोनि लगे लगे चिनि गोबां मा चिनि पेन्सन मानदारक दङ जों बेलाय बरंनो खायरगो राज्य सरकारनो साखा बंनो दाक्ति दाक्ति खाय बंनि पेन्सननि रांनो जोंनो रिथं कारण जों सम्पूर्ण एडिशन का राज्य सरकारनि दिनि ऊपर डिपेंड जे राज्य सरकार चिनि बाजेटनि ऊपर बर रां मार हरो ब कारणे रां रय आं टंका आबो जों सायमालिया तबे जों आशा खालायो अन्तत बुसकांनि जून मासनि बिसिङाव जों आबनो स्राय स्राय खायै बंनि जे मानथाय ग्रुप इन्सुरेंस ग्रेजुएटी नि लिव सैलरी नि जीपीएफ पीपीएफ बंनि जत आजि मानि बंनि जीवनो चाकरि खाय जे आजि मानि आबरक मानबाय होननानै जों आशा खायो आरो जुदि रियांगाय तो सायमिया गभर्नमेंट एमप्लॉय तो खाय नासु टंलाक नि नानि को खनाले सालजु टंलायबा बंनि निचे कोनो लामा दं गोबां लामा दं बायके पेन्सन मानानै बायके ग्रेजुएटी मानानै आबो लामा दं गाजै बरता लामा थांयाको जोंनो एकदम बरम रुइ न एडिशन बरम रुइ आबरनो तुइनो जों तिनि अरो प्रोग्राम सालायका आं आशा खायो नोंनि म चैनल नि बिसिं तुइ तिनि निचिनो म पान्दा म काहामनि एवं जों जत गार्जियन रंनो बसावो जानजानि बुसाबुति रंनो काहामका लेखा फोरोंनानै बागै बरबो दायित्व मानानाय जों सा काहाम तंनानै बागै जों काहाम फोरों तंना बागै आबुनि जुगाव बेमार हामिया बेमुख हामिया सामानि हामिया से साइ तंमारनो मोथांना बागैबो जों जेखानो स्टुडेन्ट कत कतर दङ आमति हस्टेलावबो एवारनेस प्रग्राम
তাই হেলথ ক্যাম্প রখাইনা বকিব जों তিনি अर कक सालाय आबाद का सिद्धांत नारजों